खुलुमहरनाय थाबाय। जोंनि नैबे दखलाव दोननाय कमिटिनि 8 बिगा हा बाव जों आवग्रिनानै दङ। दाग नाम्बार 256। बे हाखौ जोङो 2000निफ्रायनो, माने 2000 सननिफ्रायनो जोङो दखलाव दङ। बिराद हाग्रा दंमोन, बेखौ एवस्रां मास्रां जोङो खेथि मावदों। बेनि उनाव जोंनो नैबे आइअसिएलनि एमप्लयफ्राबो 1.5 लाख थाखा हरनानै जोङो रबार बागान खालामदोंमोन मोनसे समाव, 2009आव खालामदों। बेनि उनाव माखासे मानसिफ्रा, गोसो गाज्रिफ्रा, मोसौ सोनानै बेखौबो जाहोजोब्बाय। बेनि उनाव दा फैयै फैफिननानै जों दै माइ गायो, बेसर फोयो, खेथि मावो। दा उनाव मा जाखो? जोंनि हाखौ सेनो नागिरदों, सेनो नागिरदों माखासे थिखादारफोर, कन्ट्रेक्टारफोर, स्टेडियाम बानायनोनो। दा मैया जोंनाव हाग्रा एवफैदों जोंनि नैबे बाउन्डारि सिङाव हाबनानै। बिनिखायनो जों दा सहायनो हायाखै। बिनिखायनो जों मिडियाफोरनि सिगाङाव खावलायनाय थाबाय बेबायदि। आरो दा जोङो हगारा बे हाखौ। जोंथ' दखलाव दं आरो जोंना एलटमेन्ट मोनबाय, जों 2 बोसोरनि खाजोनाबो होबाय। जोंथ' खुनु हगारनो हाया। दा जोङो बिनिखायनो जोंनि मानगोनां बिटिसिनि हाग्रामा सारनिसिम खावलायनाय थाबाय, बे हाखौ जोंनो बानायनानै होथारनांगोन। जों हगारा, फात्ता खालामना होथारनांगोन। जों बहुद खस्थ' खालामबाय, गोबां मानसि थैनानैबो थांबाय जोंनि लोगोफ्रा। बिनिखायनो जों दा हगारा। दा जों बाव स्टेडियाम बानायनोबो होआ। जोंनि हाखौ दिनै सुनो फैनो नागिरदोंमोन, बेनिखायनो जों दिनै बे खामानिखौ मावनाय जादों। हाखौ ओरैनो सेनो नागिरदों ना फैसा होनो नागिरदों? फैसा होनो नागिराखै, फैसा होनो नागिराखै। ओरैनो मानि सुनानै गावसोर लानो नागिरदों माखासे। जों हगारा, जों हगारथारा औ। सेख'ग्राफोरनि नामखौ मख'। सेख'ग्राफोरनि नामखौ जों मोनथिला, बुंला। माने माखासे दं आरो जोंनि लकेलनिनो थिखादारफोर। जोंथ' दा नुनायाव बाव मैया फैनायाव साथाम साब्रैल' नुदों। बेनि उनाव दा कमिटिफोर दङ बिसोरो जों मन्दलनि आखाइ दं नामा? मन्दलनि आखाइ दङ होननानै जों खोनानो मोन्दों। बिसोरबो बुंदों, जोंनोबो एलट हरबाय, जों मन्दलजों रायलायखाबाय, बे खोथाखौ बुंदों। खिन्थु लेखाखौ देखायनो हायाखै बिसोरो। जोंहा लेखाखौ देखायबाय, बिसोरनो लेखा देखायदों जोङो औ। जोंनि बे नैबे खाजना रसिदखौ जों देखायदों बिसोरनो। लकेलनि बिसोरबो बिथांमोनहा माखासे थिखादार। घटनाखौ नोंसोरनि एमएलए फोरनो, इएम फोरनो नोंसोरो जनायबाय नामा? जों जनायबाय सार, माबा मानगोनां जोंनि पानिराम सारनिबो आखाइ दङ होननानै बुंनाय खोनानायलाय जों थांदों मैयानो। मैया थांबाय सारनाव। साराथ' बुंबाय, "हाब, मानो फैदों?" जों "ओरै ओरै फैदों सार।" "आंथ' मिथिया नोंसिनि हाखौ, आं थिनाखै, आं नोंसिनि हायाव गाहैफेराखैबो।" ओमफ्राय सासे मानसिखौ बुंबाय बियो, "उमुगनाव थां, उमुगानो मिथिजोबगौ।" थांलायबाय जों बेनाव। बेनि उनाव बे बुंबाय मा, "हाब, मिलायगोन, मिलायगोन, होगोन, नोंसिनिबो मोनगोन। जों मन्दलसो लाबोनो नागिरदों।" "दे लाबो, जोंनि हायाव खिन्थु हाबनो मोना" होननाय लोगो लोगो "बिदिबा लिंहरला" होनदों मन्दलखौ। दा दासिम मन्दलाव नुजाफैयाखै। जों मन्दलखौ नेफैदों, बेखिनियानो।